Welcome back to my channel. आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। लोगोफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। आं दिनै दुमनि सापात बागानाव बेरायनो थांदों। जा हिटखा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदाबाव दै। जा इन्टारेस्टिं जायगा बिराद मोजांखा आरोना। Hello everyone, Dumni sahabat baganau dong nih. Za hitkah? Wah. Za moja monkhaina. Tau logoफोर सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन। फट'नि थाखाय बेस्ट कार बिराद मोजां जायगाया। वाह. बिराद गुवारखा सापात बागाना। नायबाबो नायख' हालाया। ओरैबायदि तौ लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो। Guys, आङो दंफाङाव गाखोनानै ड्रन शट खिन्थिनोसै दुमनि सापात बागानखौ माबायदि नुयो नोंथांमोना नायनो हासिगोन। आं दायो दंफाङाव गाखोसिगोन आरोना। नायदो गाखोनोसै। आयौ गाखोनो हायालै माथो जेरैबायदि खस्थ'। आयौ माबायदि गाखोयो बेखौलाय। आयौ डेन्जारलै। वाह Guys, dongfang sewa gaखोबाय आङो ड्रन शट होनोसै दानिया दुमनि सापात बागानखौ माबायदि नुयो नायदो। Wah, नै आङो दंफां सायाव दं।